खुलुमबाय रायजोफोर गिबिसिन भारतनि थांखि ब्लग इउट्युब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय। रायजोफोर जायफ्रा सानफ्रोमबो खौरां खोनासंनो मोजां मोनो नोंथांमोननि थाखायनो आङो माखासे भिडिअसफोरखौहाय लानानै फैबावबाय। रायजोफोर हयथ' आंनि भिडिअखौहाय सोरबाया साबजानायबो मोना जानो हागौ, थेवबो आङो मानो भिडिअ बानायो होननानै बुङोब्ला जोंनि बर'नि माखासे मिथिनो रोङि मोनथियै मानसिफोरखौहाय आङो थार बाथ्राखौहाय खेंफ्रुसारनानै होनो थाखाय बे भिडिअफोरखौहाय लाबोनाय जायो ससियेल मिडियानि थ्रुयै, जाहाथे मोनथियो खोमा साननानै। रायजोफोर दिनैनि समाव जों सावरायगोन बिपिएफनि सिटनि सिएमनि भिडिअखौ लानानैनो। नैथियाव जोङो नैबे सासे केन्डिडेट गोदाननि सायाव जोङो बाथ्रा सावरायगोन। थामथियाव जोङो नैबे सावथाल वेस्ट बेंगलनि सायाव जोङो सावरायगोन। जोबनायाव सावथाल हेर'नि सायाव जोङो सावरायगोन रायजोफोर। बे समाव खोनासंदो बिपिएफनि सिएमआ बिजेपिनि सायावहाय मा खोथा बुंदों। মই ভয় খাইছে বিজেপি এতিয়া নাই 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 ভয় খাব লগা আছে বিৰাট ডেঞ্জাৰ বিজেপি এতিয়া ডেঞ্জাৰ বিজেপিক ভয় খাব লগা বিৰাট ভয় খাই আছো মই যোৱাকালিৰ পৰা ইহঁতক এনেকুৱা হলেতো মই বিজেপিক সাপোর্ট কৰি। रायजोफोर हयथ' बिपिएफनि सिएमआ बिजेपि पार्टिनिफ्राय माबा मोनसे गाव गनायजाथावै खोथाफोर मोनबाय जानो हागौ, बेनिखायनो खोथाया बेलथायदों। नाथाय जों बयबो मिथिखागौ दे इउपिपिएल पार्टिया बिजेपि पार्टिखौहाय इनकार खालामनायनि थाखाय यानिकि नेवसिनायनि थाखायनो बिथांमोना जेनदों ना। दिनै इउपिपिएल पार्टिया बिजेपि पार्टिया मा पार्टि बेखौहाय आन्दाज मोननानैनो थांनाय बोसोरावहाय बिथांमोना काउन्सिल इलेक्शनावहाय बिसोरखौ एंगारखादोंमोन। नाथाय बिपिएफ पार्टियासो गाद्दि लानानै गावनि धोन सम्पति फानलायनानैहाय बिथाङा बिजेपि पार्टिजों बायजानानैहाय सरकारावहाय फैदों। बेखौ जों नुखादों रायजोफोर। दिनै बे समावहाय हयथ' बिपिएफनि सिएमनि बुंनाय रावखौहाय आसामनि चिफ मिनिस्टारा खोनासङाखै जानो हागौ, बेनिखायनो बिथांनि रावा बेलथायदों रायजोफोर। दानिया जों बुंनोसै आसामनि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सार। बिथाङा बुंनाय मथेब्ला जोंनि बिटिसिआ आसामावनो गैया। आं मानो बुंदों? आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा बुंदों जे बिथाङा आसामखौहाय आङो माने बिटिआरखौहाय आङो जेबो दायित्व लाया आरो बिटिआराव आंहा दायित्व गैया। हा हुनि बेलायावबो आंहा दायित्व गैया आरो माखासे खामानिफोरनि बेलायावबो आंहा दायित्व गैया। बे बाथ्राखौ आसामनि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा बुंदों। माब्लानिफ्राय बुंनाय बियो? काउन्सिल इलेक्शननि उनाव बिपिएफनि सिएम हाग्रामा महिलारि देरहानायनिफ्राय बे बाथ्राखौ बुंनाय बियो। मिथिबायना? दा बाथ्राया जाहैबाय जोंनि बिटिआरावहाय जोंनि बड'नि जायगाया बड'लेण्ड जानायनि लामायाव फैमारबाय नामा? गुबुन गुबुन देशआवबो बड'लेण्ड सावरायजानाय जोङो खोनानो मोनो। नाथाय बड'लेण्डखौ सोर सिखोमानानै दोनदों? बर'निनो लिडारफोर, बर'नि जायफ्रा लिडार्सफोरना बिसोरनो बड'लेण्डखौ सिखोमानानै दोनदों रायजोफोर। फारसेथिं बिपिएफनि सिएमआ बड'लेण्डखौ नाङा होननानै बुङो। फारसेथिं इउपिपिएलनि सिएमआ बयजोंबो गोरोबज्लायनानैहाय जोङो खौसेथि खामानि मावलांनांगौ होनदों। बिथांनि थांखिया जाहैबाय बड'लेण्डखौहाय जाहाथे आस्तेयैनो जोङो क्रिएट खालामनो हायो, नैबे बिथांनि थांखिया। नाथाय बिपिएफनि सिएमनि बुंनाय मथेब्ला बड'लेण्डखौ बिलकुल नांखाया। बेनोहाय ओरैबायदिसो जों बर' हारिया ज' जानानै थानांगौ, जोंनो माबा मोनसे होब्लानो जायो। बे बाथ्राखौसो बिथाङा बुंदों। अब्ला बबे साबसिन जाखो? दा फारसेथिं जोङो इभिक्सननि बेलायावहाय डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारखौहाय सापर्ट खालामनाय नुवाखै ना मा बुङो रायजोफोर? अब्ला जोंनि बिटिआरआ आसामाव नङा नामा? आसामनिफ्राय बिटिआरआ सेपारेट जाबाय नामा? नैबेखौ जों बुंनांसिगोन। जुदि बेबायदि सानबायब्ला आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा मामा आरो भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि साहाब बिथांमोना बड'लेण्ड क्रिएट खालामनानै हो, सेपारेट स्टेट बानायनानै हो। डाइरेक्ट फाइनेन्सियेल सापर्ट बेखौहाय डिमान्ड खालामबाय थानायनि थाखाय आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा बिटिआरखौहाय आंनि दायित्व गैया होननानै बुंदों जानो हागौ। मिथिबाय दा? रायजो राजाफ्रा सिन्था खालामदो दानिया नोंथांमोना मा सानदों। बे समाव जों सावरायगोन नैबे अनसुमा बसुमतारी सासे गोदान केन्डिडेट। बिथाङा डायनामिक सासे केन्डिडेट जानो नागिरदों बिपिएफ पार्टिनिफ्राय। दा बिथांनियाव आं कुइसन खालामगोन, नोंथाङा जे डेभेलपमेन्टनि बाथ्रा बुंदों, इउपिपिएलआथ' दे
5 इयार्सल'सो 5 इयार्सनि गेजेरावहाय 3.5 इयार्सल'सो बिथांमोना खाबु मोनदों। बेसेखिनियावनो बिथांमोना हारिनि थाखाय गोबां खामानि मावदों। लकेलिटियावहाय डेभेलप खालामनो हायाखैब्लाबो ना लामा दालांखौहाय फोसाबनो हायाखैब्लाबो नाथाय बर' हारिनि जुगे जुगे थांनानै थानांगौनि थाखाय बिथांमोना खामानि मावदों। दा 17 बोसोरावहाय बिपिएफ पार्टिया मा खामानि मावनायमोन? बर' हारिनि थांनानै थानो थाखाय जुगे जुगेनि थांनानै थानायनि मोन्थायफोरखौ मोननो थाखाय बिपिएफनि सीएमआ मा खामानि मावनायमोन? अनसुमा बसुमतारी। नोंथाङा सासे गोरों जानो हागौ, नाथाय नों जे खोथाखौ बाहायदोंना नोंथांनि डेभेलपमेन्टनि बाथ्राया नैबे गुसुथि बिजौआवल'। नोंथांनि गोसोआवहाय ब्लेक स्करपिय' गाखोनायनिसो नोंथाङा साननानै दङ। बिपिएफ पार्टिखौ सापर्ट खालामोब्ला बे ब्लेक रेन्ज रभारजोंहाय उन खारफानो मोनगोन। एस्कट्सफोरजोंहाय थाफानानैहाय बाथ्रा बुंफानो मोनगोन। एसे एनै उदैया बुंगोन, कारफोर बायनानै लानो हागोन। बेखौसो अनसुमा बसुमतारीया नायदों दिखियाजुलिनि रायजो राजा नोंथांमोना नायलांबाय था। बिथाङा देरहायोब्ला मा मावो दिखियाजुलिनि रायजो राजाफोरनि थाखाय। मानोना बिपिएफनि मुरायानो एखेखा, मिथिबाय दा? दा बिपिएफ पार्टिनि मुराया जुदि बेखौनो मावखायोब्ला बेबो बेखौनो मावखागोन। बे समाव रायजोफोर, सावथालफोर, आसामावहाय दावराव जानाय, बिटिआरआव दावराव जानाया जोबनानै थांबाय, सान्ति गोजोन जाबाय। दायो वेस्ट बेंगलावहाय दावराव खालामगासिनो दङ सावथालफ्रा। बे जोंनि बिटिआरआव क'क्राझार काराइगावनि मालसिं रडआव जानाया हयथ' बिसोरो गोसो जानानैनो खालामखादों। बेखायनो दिनै जोङो नुनो मोनदों बेंगलावहाय दावराव खालामबावदों बिसोरो। क्यों ऐसा कर रहे हैं? वेस्ट बंगाल सावताल लोग के जगह है या बंगाली लोग का जगह है? वेस्ट बंगाल में रह करके बंगाली लोग के सामने कैसे हमारा बोडो जातियों को मेसो गो बैक, बोडो कम्युनिटी गो बैक वेस्ट बंगाल से, ये कैसे कह सकता है? वेस्ट बंगाल तो सावताल लोग का जगह ही नहीं, इन लोग का जगह नहीं, उन लोग का देश नहीं है वो, तो किससे बोल सकते हैं? इसका मतलब है हमारा बीटीआर में जो कोकराझार काराइगांव मालसिंग रोड में हुआ था उसको आप लोग जानबूझ करके वो बनाया था, है ना? इनकार करके आप लोग हमको मारा था। इसलिए अभी वेस्ट बंगाल में फिर से ये करने के लिए कोशिश कर रहा है। मैं यही कहना चाहूंगा। दानिया फैदो सावथालनि हिरो, सासे सावथालनि 10-15 दिनों से देख रहा हूं मीडिया में दा बिथांमोना ये चल रहा था फैनानैहाय कि गावसिनि असम के सावथाल आदिवासियों पर समाजावहाय अत्याचार मा हो रहा है, फैदों उनके नोंथांमोना घरों को जलाया जा हयथ' रहा है, नुबाय ससियेल मिडियायावहाय आं बच्चों के जो भिडिअखौहाय हगारथ'ला, कागजात लास्टनि हैं भिडिअखौल' उनको नोंथांमोना जलाया जा रहा खोनासंदो है, ससे। उनके गाड़ियों, जिससे कुछ लोगों ने उस गाड़ी को रोकने की कोशिश की। जब वो गाड़ी नहीं रुका तो उस पर वो अटैक किया और बहुत कुछ हो गया। लेकिन ये सब सारा चीज जो है ये प्रशासन को इस पर देखनी चाहिए थी और क्या सही है क्या गलत है इस पर जांच करनी चाहिए थी, न कि उसके बदले में बदले की भावना को लेकर पूरे गांव को आग के हवाले में झोंक दिया जाए। यह कहीं का न्याय नहीं है। मुझे किसी से, किसी भी जाति से, किसी भी वर्ग से कोई द्वेष या कोई घृणा नहीं है। हम मानव हैं और मानवता के लिए हमें मिलजुल कर रहना चाहिए। तो मैं आखिरी में यही संदेश दूंगा, सभी हम भाईचारे में रहें, सभी हम एक रहें। ऐसा राज्य है जहां देख रहा हूं कि हमारे जो आदिवासी भाई हैं, जो संथाल भाई हैं, चाहे संथाल हो, मुंडा हो, उरांव हो, खड़िया हो या हो, सारे जनजाति के लोगों को यहाँ एसटी में नहीं बल्कि ओबीसी में रखा गया है शायद। तो मैं सरकार से यह भी गुजारिश करूंगा, कृपया इनको, इनके जो निजी, जो उनका जाति का जो सूची है उस पर सूचीबद्ध किया जाए। अभी आप लोग सुना है ना, आसाम में सावताल लोग एसटी नहीं है, आसाम में सावताल लोग ओबीसी माना जाता है सावताल लोग को। फिर भी आप लोग हमारा बोडो जातियों से लड़ाई झगड़ा करके हमारा एसटी छीनने के लिए कोशिश कर रहा है आसाम में, है ना?
आप लोग को ऑलरेडी बाहर में झारखंड में दूसरा जगह में आप लोग को एसटी है, लेकिन असम में आप लोग एसटी नहीं है। सीधा बात कहा है, ये जो आप लोग का हीरो है ना, वो आप लोग का हीरो सीधा आप लोग को बता दिया ओबीसी है आप लोग असम में। फिर भी आप लोग हमारा एसटी लोगों के साथ लड़ाई झगड़ा करने के लिए हमेशा कोशिश करता है ना। जो कोकराझार खराईगांव में जो हुआ था उसको आप लोग भी मालूम है शुरुआत किसने बनाया था। कौन रुकेगा? हाथ में अगर हथियार लेके, धनुक लेके, लाठी लेके, अगर हाथ में चाकू लेके किसी गाड़ी को रुकेगा तो वो गाड़ी ड्राइवर रुकेगा क्या? नहीं रुकेगा। आप भी नहीं रुकेगा, किसी और ने भी नहीं रुकेगा और भागेंगे। रुकने से पहले अगर पत्थर फेंकता है तो किसी ने भी नहीं रुकेगा और दौड़ के भागेगा। एक्सीडेंट होने के बाद में पत्थर उठा के किसी को मारना वो मुमकिन है? वो संभव है क्या? उसको तो मारना नहीं चाहिए था ना। एक्सीडेंट हो गया, कम से कम उसको उठाना जरूरी है, उसको पुलिस में भेजना जरूरी है, लेकिन आप लोग तो उसको मार डाला। ये जातीय संगठन देख के बोडो जातियों को आप लोग डायरेक्टली मारा, वो सही है। इसलिए आजकल फिर से वेस्ट बंगाल में हमारा बोडो जातियों को मिसो गो बैक, बोडो कम्युनिटी गो बैक स्लोगन दे रहा है। ये अभी से नहीं, पिछले 20 सालों से पहले से हमें देख रहे हैं आप लोग बोडो जातियों के साथ लड़ते रहता है ना। बोडो जाति कभी भी शुरुआत नहीं करता है। बोडो जाति शांति से रहने के लिए कभी भी कोशिश करता है, लेकिन आप लोग जैसा आदमी हमारा देश में आकर के जमीन छीन करके हमारा जातियों के साथ लड़ाई झगड़ा करता है। बोडो जाति कभी भी ये नहीं मांगता है और घटना शुरुआत भी नहीं करता है। हमारा पास प्यार है, किसी को प्यार करना बोडो जातियों का मन में है, लेकिन अगर किसी ने बोडो जातियों को सबसे पहले अगर प्यार नहीं करेगा तो बोडो जातियों ने भी क्या करना बोडो जाति को मालूम है ना। अब्ला गोजोन्थों रायजोफोर जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय। बर' हारि जय जाथों, जय बर' हारिनि।